dulu be. Duduk. Hei, लोगोजों दसे बेरायनोसै ना बाहेराव. माबे? Onkam oंख्रिया मोनना मोनाखै ओइ? खामानि गैया दामानि गैया फुंजानि ओंखाम हनै माथाय लाव गाबोनहा बिमा बिफानो बेसेबां खामानि मावनो होयो नोंहासो फुरिया जानायल' खामानि मावा लेखाफोरखौथ' मोजां फरायनो हायोना र' बिफायाल' बुंहरदों गासिबो खोन्थाना होजोबगोन आं खोन्थाबाय थालै बेसेबां खोन्थायो रनायगोन नोंसोरखौबो सोरजों साबसिन हायो बेबायदि जागोन होनना मिथिला गोरलैयावनो थांगौमोन आं नों बायदि गथ'खौ खांस्लायस्लाय बै लामानि लावखारखौ दोनफैनाया साबसिन जागौमोन आं लायना लाफै आं फैबासो मोजां मोनगोन नङा होमबा नोंसोरो खारनानै थांसै आं बेलेगाव थां अबाव थाहै माबायदि बिमा मोनथांखोलै आंलाय बिमा फिसा मा नांलायलायबाय थाखो बिस्राबा थांमारबायसो नामा बिलाय दामबा होफिनगोनलै बे बारासो बुखोना हाखोब्रा आंलाय A few inches later, a few moments later. Jalan cukup mencelang. Game jalan dong sih, phone aja berdistract. Halo, makan dulu lah. Ini yang nostong. Ang nostong nih. Hoi, nih Islam ya orang filai. Mana? Mana? Rom lah. An eternity later, eventually. Meanwhile, Bos, mana tuh dakli angku bayar bulailah nih, angku tumpang sana beri bukan lasnya, orang karan kalah sedang berat sering angku. Jeng, nek kunu rukum sekargo jeng, napam jeng, aren neng ke. Oh, kiola bulai angku bukan tanah kumun. Jabai deh, jabai. Tapi tuh jadi sih na. De, bekun cikuni mah hobi angin para kinto, angku karan mana deh. Karan deh. Jangan deh. Bos. Deng sesrai metai rozano ba mojang monkौमोन नामा बोथोराबो सिउ बार बारनायजों जोबोद गोजोनखौमोन जों नोंनि मेथाइ खननायाव बस देदोब्रा बस नों sesrai रोजाबना होदो लाबो गिटारा नो बस
tak semaphor. Mojan khonasong. Jagon deh bos. बैसागो बोथोराव बिखुनजोनो अमा खर' जाहैनाया सना सानैजों हाब्रु बारियाव जांख्लाब गोग्लैनाया हनै माथो उल्थासो न'आव फैफिननांबाय अखानायै दाउला खासि जानो थांबोला माइब्रानि लोंनानै बिहावजोंनो बुलायलायफ्लाङो बिहावजोंनो बुलायलायफ्लाङो अखानायै आयनायाव नायब्ला मोखां गन्थंफोरा जोबनायसो माथो बिहाव हरनाय मोसौ हालिसेखौबो जौ लोंनो थैयैयावनो दाहार हरनो थैयैयावनो हनै माथो फाननानै जाजोबलांबायसो हनै माथो फाननानै जाजोबलांबायसो जोब्बाय नामा बस जोब्बाय मोसौफोर जोब्बाय मोसौफोर खोनासंना बेबायदि मिनि नामा ओइ बिरा नोंना खबरफ्रा माबोरैहाय दासान्दि मोजांथ'आनो नोंनालाय आंनाबो मोजाङानो जाबाय दे जाबाय जिरायदो बस दाख्लैनि सिख्ला फैफिनबाय खोमालै बस दाख्लैना हरनाय एसे बैथिं बेनोमोन नामा बस बेनो आंनिबाथ' बेथारनो फैनो हो जागोन र' न'खराव मोजां ना आदै मादैमोना मोजाङैनो दंना मोजाङैनो दंथ'यो नोंसिनालाय जोंनाबो आदा बाजैया मोजाङैनो दंथ'यो दा बोथोराबो दिनै जा गरमथारहाय सान्दुंआबो गोसाथारहाय दिनै आंहा बिखायनो साथाखौनो लाफाबाय थायो बारा गरमबाथाय हाथारा आङो आंबो बिदिनो आयौ दाख्लैनि फाग्लाफोरखौसो लोगो मोनफैलायबाय आयौ आंथ' गिखायोसोहाय बिसोरखौ थुदो लोगो स्रि स्रि थांसै गिटारा लाथ'लाय ससमार्टखौ थेबना लाग्रोनि आं लाबो गिटारा आं गारियाव दोनहैग्रोनि मोजां दोन बायगोन ओरैबा दाम लाथारो गिटारा थ' आवगायदो थ' दाख्लै नायालाय बहा बारबोनो दोनलाय नंगौ bos. Waduh, udah ini ada mau coba Papiफोरा मानसिफोरा नङा नोंसोरो बेदर दाखै मावबाय आरो दिनै बेबायदियाव र' थांनि बेदरफोरखौ फैदां थानाय नङा दा थांना फैदोब्रा फैदो दे होमबालाय थांदो नानि नानि आं नोंखौ जुलि जाना ओइ बेदर दाखैखौ बावाखै नामा नोंसोरो Let's go! मालाय थेंगा
थांसै Nani mana lewat tu sama? जों बर' बाजाराव थांदोंमोन आदा Oh. थेंक इउ आदा जोंखौ बासायनायनि थाखाय दाख्लैबो बासायबाय दिनैबो बासायबाय Befelnya kan sih mau ada. आदानि नाम्बारखौ हरनो हागोन ना Kurang makan deh. आदा आदा जाबाय दे आदा बिदिब्ला जों थांसै Oh, mama nani nama mama lain? आंना जिरिना आदा आदानि मुङा मामोन Anak mama, dia kan kurang mat. अ दे बिदिब्लालाय जों थांसै Aida, जालालै माथो फाग्लाया आंखौ बिजि गोसावना गालांबाय आइदै सानैबो लांनानै दंसै माथो बस बस सिखारदो बस सिखारदो बस थांबाय बेयो जोंखौ बुग्राया थांबाय सिखारदो बस सिखारदो लासै लासै बैखौ माबा नांगौ थफिया लाबो थफिया बस आरो दंबावो सासे र' ओरै थुदो गारियाव थुदो बस गारियाव ओइ ससमाखौबो लांफालाय ससमाखौ ओइ सिखारदो लासै आयै Tuh, langsung. Sabar. Oi, gario. Oi, langsung. Lihat sabar na. Abai. Oi, gario. Gario, langsung. Oi, kita kalau kang gario ganis ya. Hakan dah, susah. Oi, langsung kaki dia. Langsung, ang gario langsung ganis misbek. Langsung, oi, langsung. Gelir musang. Nani galang baik sekali. Kaki dia. Langsung kaki, langsung. Ekdom langsung. Menangku moनबाय लै दिनैबा हले गवालाय बे जों माला बार लासै दे बस लासै जाबाय दा गाखोनाया हागोन ना लासै गिटारा मोजां ला दे गिटारा मोजां ला आं गाबाय दे गारि रानसै आं दे लासै दे गाबाय